आं गैयाबानो गैलाहाय बे न'आ मिसा आं बे न'खौ नेबाय थानो हालाहाय खोब रागा जायो आं एखनबा थोरिनि न'बा आं सावसिगौसो बिदिनो होनबाय थायो आं सिख्लानिफ्राय आङो हौवा थैनायनिफ्राय बिहामजो फिसाला थैनायनिफ्राय आं बेसे नेबावनो एसे दुखु आंहा आंनि दुखुखौ रावबो मिथिया आं शिब'नि हिनजाव आंखौ रावबो नायफिना आंहा थैनो लागा सम सौलायलांबाय दाबो आंहा न' बांनि गर गैया फिसौ सासेयाबो न'आव गैया खामानि मावनो थांनानै सफैयासै हिनजावफोर गोजा हौवासा सासेल' दा गैया न'आवनो फैनोनो हायाखै मालायफ्रा स्रोद स्राद फैसोलायबाय जाम्बाथारानो दुनियानि जाम्बायानो जोंहानो मा बुंबावगोन थैनाय नोंसोरसो मिथिगौ माने पुलिसफ्रानो गावदोंनो गावथारदों साथा ना मा खनदोंमोननो साथा खननायाव नांफैबाय आरो इनाव बेलेगखौ गावदोंमोन आरो बेलेगखौ गावनाया गंना होनाय जाबायना नांदों बिदिसो खोन्थादों मानसिफ्रा आंथ' थाङाखैना आयं न'खरा गोदाव सोराव फिसौलाया फैसा हरनो हायाखै देग्लाय गैया गावनो अबाव थागोन अबाव मागोन जादों बे माबानि गन्दगलनि फैनोबो मोनाखै न'आवबो नोंसोर अननानै मा होयो आंनो न' नांगौमोन आरो न'बो न'खौनो नांसिनथारगौ आंनो गंसेयावलाय सोर थाजेननो मोनबा फिसौलानोबो हाबा खालामसिगौ दा एख' गैथारा न'बो गैयाबा जानोबो गैयाबा सोर फैनो आजिखालिनि हिनजावफ्रालाय साख्रिआवलासो नांगौ जानाय लोंनाय गोनांसो नांगौ आं नायलांनो आखामोन आरो फिसौजोखौ दालाय बहा नुनो आंथ' बारा दिन्थिखिला आयं आंहा सानाय सुनाय बेसे बेदेना जाजोब्बाय सिं सानायानो थाबायनो हाया नहलेबा रडआव जयनाव न' बिहैसिगौ आं मथरखौनो गाखोनो हायाबा नोंसोर फिसौफ्रा अननानै मा होयो होदो नोंसोर आंखौ नायनो फैदों नालाय नोंसोरथ' ओरैनो थाङाना जोंहा बेनो मोनबा संजायो मोनाबा थायो बे सासेयाबो फिसौआ फुसाबारियावसो थायो दा थाङाखै आरो आलासि जानो फैदों सासेल'सो आंजों लोगोआव सासे हाबा जाबाय सासेया एकदम दानजिफाराव दंहैयो गोदाव सोराव बे फिसौ माखा खुनुरुखुम देरबाय आंबोथ' फिसिनो हाया माने कुन्टेलनि माइरं मोनो आयं बेखौनो जायो जोङो बे थालिरफोरखौ दांफा दांनै राबा फानो जायो बेजोंनो देग्लाय फाननोनो मोनाखै गैया सरकारा मा हरो बेखौ हरबानो जागोन आंनो आं जेबो बिनो रोङा आयं आंनोबा न'खौबा नांथारगौ फिसौ सासेनि थाखाय आं न' थानायबा फिसौनो हाबा खालामथारसिगौ आं नायलांनो लुबैथारदोंमोन थाबायनो हाबावासो
지 싱 사요. 싱 사나야는 맹허요. 나 그장부터 말아서 사거나 하.